Oh shit. मोनसे बे लकेसन थांलायनोसै उदालगुरि डिस्ट्रिक्ट गोलैगोन इयो खैराबारि मुंख्लं गार्डेना Oh shit. Hey. Okay guys, actually माने दानि बावै मा जादों आं हुइलि खालामदोंमोन आरोना ससे क्लिप आं सिगाङाव देखायखाबाय माने नै माबानिफ्राय माउन्टनिफ्राय ओरै जाफुंनाय रखम जानानै केमेरायानो गना होदों आरोना माबानिफ्राय माउन्टआनो गना होदों थल्ल'नो बाय दा वे जेबो जायासै नावमान स्क्रेच जादों आरोना ग्लासा केमेरानि लेन्सआ जेबो नङा इखौ चेन्ज खालामनो हायो बायमानल' जादों आरोना जेबो नङा बाय दा वे आं दा तामुलपुर थांगासिनो आरोना नै माबा मोनबायानो आङो पार कार्ड मोनबायानो तामुलपुराव आङो नकुल ब्रलानि न'आव थांगासिनो नकुल ब्रलानि न'आव थांगोन फार्स्ट बेनिफ्राय नकुल ब्रलानिफ्राय एसे रायलायनानै ओमफ्राय अबाव थांनाय जायो प्लेनिं खालामगोन आरोना नकुल दांदो दा बहा थांनाय जायोखौथ' मिथिया जिखुनु नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरोना बाय दा वे माने आङो सानब्रै सानबासो जाबायमोन आरोना भिडिअ लाबोया आं माने लोमजानानै दं बहुद गाज्रि लोमजानानै दंमोन आङो एकदमबारे गगा मोननाय गुजुनाय लोमजानाय सब खनसे लागैनो जाजोबखादोंमोन आरोना ओमफ्राय दा मुलि जानानै एसे हामबाय लोमजानायफोरा एसे हामबाय खिन्थु गगा मोननायजों गुजुनायजों एसे दंबावो आरोना बाय दा वे माइकबो गैयामोन नालाय ओंखायनो आं भिडिअ बानायाखैमोन सानब्रै सानबासो जाखाबायमोन दा माइकबो फैबाय ओंखायनो भिडिअ बानायदों आं दा माइकखौबो टेस्टिं बानायनो नायखादों गाइस दा माइकआ माबायदि खोनादोंखौथ' मिथिला जिखुनु आगोलनिफ्राय मोजांसिन खोनादों ना गाज्रिसिन खोनादों नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय आरोना बेनिफ्राय गोबाङानो सोंदो गिभअवे होनाया मा जाखो होननानै सोर मोनखो माखो होननानै बुहुदानो कमेन्ट खालामदो थ' गाइस गिभअवेखौ होनाय जाथ'वाखै आरोना आं लोमजाना दंमोन ना ओंखायनो भिडिअ सिडिअ बानायाखै ओंखायनो आं गिभअवेखौ होथ'वाखै दा बेनिफ्राय गिभअवेखौ बांसिनानो निउ हेलमेटखौ डिमान्ड खालामदो आरोना दा ओंखायनो आंबो निउ हेलमेटखौनो होनसै होननानै सानदोंमोन आरोना थ' सानदों माने सानखाबायानो आं निउ हेलमेटखौ होननानै थ' आं होनखादोंमोन निउ हेलमेट नांगौबाथाय 3K साबस्क्राइबारखौ नोंथांमोना वेट खालामनांगोन होननानै थ' नोंथांमोना जाय बिथांमोना चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय आरोना थ' थाबैनो 3K खालामना होबानो जाबाय दा 3K आवसो होनाय जासिगोन आरोना गिभअवेखौ निउ हेलमेट आरोना थ' नोंथांमोना टेनसन लानाङा 3K जायोबाथाय बरियासो आङो गिभअवेखौ होखागोन बरियासो नोंथांमोना 3Kखौल' खालामना होदो आरोना बाय दा वे दा थांबाय थानि गाइस तामुलपुर बारबाय आरोना आङो ओमफ्राय नै लानोखि आर्मि केम्प मोनफैबाय नै ला बरियानो ओमफ्राय दा डाइरेक्ट थांखानोसै आङो नकुल ब्रलानि न'आव ओके गाइस थ' फाइनालि मोनफैबाय आरोना आं नकुल ब्रलानि न'आव नै खिनाय नागोन नै बरियानो नै हेल' गाइस मोनसे बे लकेसन थांलायनोसै उदालगुरि डिस्ट्रिक्ट गोलैगोन इयो पुरा दाउला पार्कबो होननानै बुङो खिन्थु इयाव दा बया मोजां मोनसे स्टाइलनि खालामना दोनदो जायगाखौ आङो फेसबुकावबो नुदो ओमफ्राय लोगोफोराबो आरो ओजा साइडनिया स्टेटास होनाय नालाय ओंखायनो खेबसे नायना फाइनसै माबायदि आपडेट जादों स' नोंथांमोना दिनै सानडे राइड खिन्थु एबार मोनाव थाखा सानडे राइड दिनै अके गाइस सानडे राइडसो जाबाय दे दिननिया अके गाइस थ' कि फुरा रेडि आरोना नकुलफोराबो रेडि फुरा जस थ' गाइस इनिफ्राय ओंखारलांसै बरियासो गारि सारि लानानै थ' नायलांबाय गाइस दिनैनि भिडिअ माबासो जायो नकुल ब्रलानि न'निफ्राय ओंखारबाय ओमफ्राय कि दा नकुल ब्रआ आंनि बाइकखौ सलायदो आरोना ओमफ्राय आं नैखि नकुल ब्रनिखौ सलायदो एसे आलदा मोनो आरोना दिनै फार्स्ट टाइम सलायबाय आं एक्सपाल सलायफेरथाराखैमोन आङो बहुत गोबाव जाबायमोन सलायैया ओमफ्राय दिनै सलायलायबाय एक्सपाल आरोना एक्सपाल 200T आरोना नैबेयो नकुल ब्रना बरिया आंनिखौबो बरिया नुयो नुनायालाय बाइकखौ नायनो हागोन गाइस नै सेक्सि नुखादों गाइस अ माय गड ओके गाइस थ' आंनि बाइकआव फैफिनबाय आरोना एक्चुअलि जों दा उदालगुरि थांनो नागिरदों उदालगुरि डिस्ट्रिक्ट गोलैयो आरोना माबा मोनसे जायगा दङ होनदों नकुल ब्लगा बेयावनो थांनो नागिरदों दा मा जायगा होनदोंमोनथाय इयो जिखुनु गाइस थांगासिनो दा नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय गामि भितरसो थांगोन आरोना जोङो मेन रड जा थाङा जोङो एकदम भितर जा थांगोन माने सर्टकाट लामाजा थांगोन आरोना थाब मोनहैनाय थाब फैफिननाय एकदम लामाफोरखौ नायनानै गाइस एकदम बेलेग आरोना Oh my god. Ilang azam खेबसे फैफेराखै आरोना फार्स्ट टाइम फैबाय आं जामाजा नकुलब्रा सिगाङाव आरोना आं लामा सिनाया दा ओंखायनो इनि उनाव सलायगासिनो माखिबा फैनानै गामि सिं फैनानै गरेस्वर मोनफैबाय आरोना
गरेस्वर टाउन ना माथाय इयो मिथिला दे आं जायखिजाया गरेस्वर मोनबाय होनदों नकुला ओंखायनो गरेस्वर मोनबाय होनबाय आंबो गरेस्वर मोनबायनो गरेस्वर मोनबाय माने गरेस्वरखौ बारबोबायानो जोङो ओमफ्राय लामा ससेयाव दङ आरोना ओइ जा नकुल ब्लक ओमफ्राय नैखि नकुलनि गारि ओमफ्राय इखि आंनि गारि एक्जर्टनि हेलमेट ओमफ्राय नैखि माने ट्रेन आलि दङ आरोना नै जा बेनिफ्राय ओइहाय माने दै बाज्रुम जाना दङ बरायासो साफा नुदों आरोना इयाव बेनिफ्राय खाथियाव बोग्रि बिफां दङ आरोना थ' बोग्रि फिथाइ जानो होननानै दसे लाखिदो जों इयाव गरेस्वर बारबाय ना गरेस्वर बारबाय टाउन बारबाय गरेस्वर टाउन बारबाय ओमफ्राय दा जोङो हिरिम्बा मन्दिरनि मोना जासिगोन अके गाइस तो प्लेसखौ मोनसिगोन तो मा प्लेस दा थांनासो देखायसिगोन आङो जायगानि नामखौ मिथिया ना गोदानसो ना फार्स्ट टाइम तो भिडिअखौ नायलांबाय था गाइस जोबजासिम तो लेट्स गो गाइस थांबाय थानि আমি তামোলপুর স্যার একটু লাইসেন্স আর একটু ড্রাইভ বহুত দূর যাও কি জানি চাও অলপ पुलिस आसे लाखिदोंमोन आरोना ओमफ्राय एको होनाखै माने जोंना लाइसेन्सबो दंखायो ड्राइभिंबो दंखायो सब दंखाजोबो ना ओंखाय एको गिनांगौ लागा खोथा गैया बेनिफ्राय माने मोजां रायलायदो आरोना बरिया रायलायदो पुलिसा लाखिबाथाय गारि सानिफ्राय ओंखारनानै बरियासे गसंना रायलायनांगौ आरोना गारि सायाव जनानै बरियासे जना थाबाय थाना रायलायनाङा अपमान खालामनाय बायसा मोनो आरोना गारि सायावनो जनानै रायलायबाय थाबाथाय माने गावसोरखौ अपमान खालामनाय बायसा मोनो बिसोरो ओंखायनो बरियासे गारिनिफ्राय ओंखारनानै रायलायनांगौ आरोना पुलिस लाखिबाथाय बाखि आंना साइलेन्सारा एसे साउन्डआ गोसामोन थेवबाबो कोनाखै लाइसेन्स नायबाय ओमफ्राय ड्राइभिं नायबाय ओमफ्राय बरियासे एगारबाय आरोना मोनफैबाय आरोना जायगायाव माबा पार्कनि नामानो दाउला पार्कनो आं मिथियादे मा पार्कनि नामा नैबे सासे बर'आ जोंखौ नेना दंफाय थायोमोन आरो इयाव दा मोनफैबाय जायगायाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय बुहुत गरम ओंखाय आं गस्ला खुथबाय दसे ओमफ्राय बे पार्कनि नामा दाउला पार्कनो आरोना जेनेबा ओइ बे बुस्थु दंना बेवहायनो दाउनि माने बेफोरबायसा बरियासे बानायनानै दोनदों आरोना बेनि थाखायनो पार्कखौ दाउला पार्क होनना बुङो आरोना खिन्थु बेनि रियेल नामा मायबा मा होनोथाय मुंख्लं पार्क ना मायबा होनदों आरोना जिखुनु जायगाया बुहुत साफा आरोना बरिया बिबार सिबार बनायनानै दोनै खिलाब बनायनानै दोनै बरिया साफा एकदम मुंख्लं गार्डेन खैराबा लिरनाय दं आरोना इयाव बरियानो ओमफ्राय ओइहाय माने मुंख्लंफोरनि नाम लिरनाय दं खोमा गाहायाव बरियानो नैबेहाय बरियासेनो साइकेल बनायनानै दो आरामसे फट' लानो हागोन आरोना पस्ट लानो हागोन बरियासे फैबाथाय सिख्लाफोरनि थाखाय बरियासे जागोन आरोना रिल्स बानायनो बरियानो साइकेल सालायनो हागोन आं सालायनोसै खोमालाय मोनसे जोंनिया दा साइकेल सालायनो नागिरदों गाखोनायाथ' हानाय नङा ओरैनो स्टाइलनिल'सो इयो आं रेजेंना मानसिया फोरबायसा फिसा फिसा माने साथा लगायनानै डाइनिं टेबोल बहायखानाय दङ आरोना इयाव रेस्टुरेन्ट दंखायो जा बरियासे माने बे जानोबा साथा लोंबा सब मोनखागोन आरोना रेस्टुरेन्ट दंखायो जायगायावनो बरियासे फैनानै जानो हागोन आरोना खैराबारि मुंख्लं पार्क आरोना गार्डेन नैबे बुस्थु खाथियाव फैबाय आरोना नै लाइननि खाथियाव फैबाय आङो माने टिकेटा सासेयाव अनलि 20 रुपिसल' आरोना थेवबाबो आं माने बेलेग आदार स्टेटआव फैनाय बायसा मोनलायलांबाय डेन्जार बरिया बान्दों खिन्थु नै लाइखो एकदम वाव बहुत गोजौ दे नैबे बुस्थुआ बहुत गिदिर ओमफ्राय साइड साइडआव नाखि दाउला दाउनि माबा दं माने मुर्ति दोङो ओंखायनो दाउला पार्क होनो खोमा इखो बाखिथ' गथाय मुंख्लंफोरनि माबा गोजा नाम गोजा इहाय नै लिरनाय नुगोननियाव मुंख्लंफोरनि नाम गोजा लारि लारि रिल्स बानायनो बरिया जागोन ओमफ्राय नैबे पार्कआव आं दिनै फार्स्ट टाइम फैदों आरोना थ' खैराबारि मुंख्लं गार्डेन आरोना नैबे पार्कनि नामा पार्क नङा गार्डेन नैबेयाव स्ट्राक्चार बानायनानै दोनै बर'फोरनि बरिया स्ट्राक्चार बानायनानै गोदोनि बर'फोरनि ओइ बे उपेन्द्र ब्रह्मनि माबा दोङो उपेन्द्र नाथनिबो मुर्ति दङ इहाय आगोलाव ओके गाइस होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामबानो जाबाय एन्ड लोगोफोरनो शेयार खालामनाबानो जाबाय आरोना बरासे थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन गाइस थ' बाय बाय टाटा गुड नाइट गाइस